थानाय 24 सेप्तेम्बर सालमारि फासाल सारिकनि दामथाम तामा जराव खवाइ हांकर कल्याणपुर पिएसबि खबजाक आरएस गामिनि ताखक सरजित देबरमानि हिक बुखक सबिता देबरमा याकुं याकमाया बस्लानो लगे दिए कल्याणपुर याक्राय हातिवा थांमानि फियाबा ताबुब नगो किफिलिक सकपायाको हाइनिबाय बसाइ ताखक सरजित देबरमा वाना जागै बिहिक कमामानि कक्सिल जाफायका कल्याणपुर थानाव बसाइ साका बिसि कदमा रमिनो नखं खाले फाले माने मसा वाले मंकरै कबंले मंकरैनि बिसिंतिनो फियाबा साबुनि हामिया मकलबा नांखा ताबक अमो हाइके बिरमनो कलायना नांखा पाइथाको बिहिनो केबो नुगै तंखे ककदुं नमन प्रिजागो गरंनानि बागै जत हासिनि तंग कसं लुकुरokno कयमंग नारखा ककदुं नम्बरखा 6009696573 आं सरजित देबरमा kami ka रजनी सदरपारा blog कल्याणपुर ke tambuti ni bagi piaso tini affair klani family इका आनी परे मिसिंग माने bojora ko kumabo दुईटा तीनटा नि हयते nungkha no apur nogora to आं आपुर नगो करे आं एकटा 45 आं रेगा खाइना थांगो aini family yagulo हंके मा बो ऑफिसो था फाइजाक हंके जों नगो किफिल फाइपुरो मको मा बो फाइको फाइके आं बो फाइसो बाइदरो आपुर गाय जों नाइटो लाइखा gaban yagulo abang yakulo ma yangai जों इको तिनिखै मिसिं दारि खाइना फाइखा तो आनी साक्साला इको आन बाबा संगो संनो जतन कबंगना मुजुंगो जे ओ बरंनो न खांकाय ओ नम्बर फोन खाइजो tin bihini bung ka सबिता देबरमा logi ke bada tong bini logi लगी चराय मासा दंगो sere ma hatlanga busuk ro ko morong ka 5 বছর হিমাইয়া